थांनो नागिरदों नोंलाय अफाय अफाय Mami, ओइ ada ini ocha hutan. हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायबावनाय थाबाय आङो दायो दखानाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय अननानै आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा आं दिन्थिलांबाय थागोन हा थुदो दखान थांसै जेबो दाबिदे थौ गोलैगोन मोजां थाबाय बै लामायाव टट' मोनबा गाखोलांसै आरो लोगोफोर जोङो नै देमसि बिबार आयै जि मोजांखा मोजां ने बिउटिफुल बिउटिफुल ने अके नों मा जागोन ओमफ्राय चाउमिनल' जागोन दा सबबो जाबावगोनसो मैया जानायालाय मैया जाबायमोन ना लोगोफोरजों टट' मोनैनि ओरैसो बारस'बोदों आरोखि ना नै दायो बेजों गाखोलांसिगोन नै हाद्रि दंजोबो दे आस्ते थाबाय औ हराखै नै बेजों ओरैहाय मेन रड मोनबाय लोगोफोर टट' मोनबा गाखोलांसै बेजोंनो बैग्रि फिथाइया नै लोगोफोर जि गाहायावनो थादों आरो दा बैग्रिया नै नानजों समानल'नो दे खादो नानजों समानल' नै लोगोफोर बैग्रि बिफाङा बेनो फिथाइ थायबाय जि मोजां खादो मा गोथां गोजासोहाय मोनाखै दे मासेल' लादो गगा मोनो जानाङा लाल' दे नै लोगोफोर जानाय नायनि लोगोफोर आङो बैग्रिया गोथाव नङा गोथाव नङा गोदैबावसो दा थांबा जालांबावगोन दे आमा दे जादो लाबां फुगारना हरनि गोथावथार गोदैथार गोथांबाबो मोनाखैमोन होनबाबो गोदैथार बैग्रिया लोगोफोर जोङो थाबायै नै दालां मोनफैलायबाय आरोखि ना लोगोफोर थाबाय जोङो दालां मोनफैलायबाय नै गारिसो फैजानो गिनांगौहाय थुदाबा ओंखारदो फै आं मामसै अके जों दायो थाबायै गुरुफिला बाजार मोनफैलायबाय आरोखि ना लोगोफोर सानजों थाबायनानै नै आं बाहाय दायो नोंसिनो दिन्थिगोन बिबारफोरखौ औ नै लोगोफोर मन्दिरनि बिबारसो आरोखि ना जि बिउटिफुल गाननाय मामा नै बावबो दङ लोगोफोर बिउटिफुल बिबार जिसिखाना क्रिमबो गैला नोंना मा गैलामोनलाय क्रिमबो गैला थावबो गैला ओमफ्राय मा गैबावा मेकआप नांगौ होनदों नामा दे बायगोन लोगोफोर आं दायो गुरुफिला बाजार मोनफैबाय आं दायो जिसिखानि देलायग्रा लानोसै नैबे दखानाव चलता मामा रो खाके ये बच्चार जন্য क्रीम दे तो হয় सासे ना स्ट्रेक्स ऑयल दे ऑयल ओइ नै लोगोफोर सानग्लासआ मा नांगौ नोंलाय मा नांगौ बै ब्रासखौ लायदो मासे पिंक कालारखौहाय मामा नों बबे कालारखौ लायो नायफैदो बियो बे ब्रासआ बबे कालारखौ लायो नायदो बबे कालारखौ लायो नोङो बे पिंक कालारखौ दे बे पिंक कालारानो मोजां बेखौ लादो दे
दायो मैगं लांनायसै लोगोफोर जोङो मैगं देलायग्रा लाखांबाय दायो मैगं लांसै जिस्कानि देलायग्रा लाखांनानै मा लाबोदो माइरं लाबोदो आबैया ए आयु जोंना बिमाया मिथिबा लागौमोन बे फैसा दङबा दाख्लि जोसा नागिरबाय थादोंमोन औ माबा क्रिम लाबोदों फिथा जानो होननानैहाय दायो लानाय नङाहाय बियो क्रिम गैला क्रिम लांफैदों बिनिनो बैयावहाय अमा बेदर दानदों हनै बिमाया लायना थाथ' आबै दे औ ay burası लानोसै जोंहाबो इलाय नैबेखौ औ बेखौ 100नि होदो ओइ बैखौ हरफादोना आयु बांद्राय बावदोंसो आङो अमा बेदरखौ लाबाय नै चावमिनफोर बानायादां चावमिन नाय चावमिना बानायना এই গুগলিটা ডেটত নিবি আমি হয় কিমান এক প্লেট দিয়া दे जों दायो ट'ट'आव गाखोनानै न' फारसे थांफिनगासिनो सफैबाय फिसाजोआ आंखौ फोरोंगासिनो दंना आरो लोगोफोर दे टमाटर बोरै मोजां होनसिन दे टमाटे बोरै मोजां दार होनसिन दे मोनबाय ओंखारथ' मोनबाय दे लासै ओंखार न' खाजाया लादो खाजाया थाबायदो बिदिनो थाबायदो लोगोफोर जों दायो दखानाव थांनाया सफैबाय जों दायो न'आव सफैबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो लोगोफोर अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नै लोगोफोर आंनि मैगं बारि आलु बारिया बाय